Hello guys, welcome back to my YouTube channel. आंनि बे गेरेमसा दैमारि चेनेल नोंसोरखौ गासैखौबो बरायहरनाय थाबाय। आंनि दिनै खानाया मानो जांग्राव जादों, मानो आं खानाय हेगारदों नोंसोर जानो हागौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायना मोनथिखाबाय। आं दिनै खानाय स्ट्रेट खालामनायदो न'आवनो। आं नोंसोरनो माबायदि खानाय स्ट्रेट खालामो पुरा स्टेप बाय स्टेप खोन्थिलांबाय थागोन। नोंसोर भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय आरोना। तो बिदिब्ला नोंसोर भिडिअखौ नायदो। लोगोफोर खानाय स्ट्रेट खालामनो थाखाय फार्स्टआवनो जों क्रिम फोनग्रोनांगौ। बेनो जाबाय नैबे क्रिम फार्स्ट क्रिम। क्रिमा मोननै जातनि दङ। बे जाबाय फार्स्ट क्रिम। लोगोफोर मोनसे खोथा आरो खानाय सिद्दा खालामनायनि सिगाङावनो सेम्पुजों माने खानायखौ मोजाङैनो थाव लानायफोरखौ मोजाङैनो माने सुग्रोनानै लोबग्रोना लानांगौ आरोना। माने थाव सावफोरखौ माने खारोजोबना लानांगौ लोबनानै आरामसे। बेनि उनावसो माने खानायखौ फोराननांगौ। फोराननायनि उनाव क्रिम फोननांगौ। स' दा आं लोबखाबाय, लोबखांनानै आंनिखौ दा एबार क्रिम फोनसिगोन आरो नोंसोर नायबाय थादो। क्रिम फोननायखौ आं नोंसोरनो देखायनि। क्रिम फोननायखौ माबायदि फोनो माने आखाइजों माने फार्स्टआवनो फोनग्रोना लानाय, ओमफ्राय खानजुं मोनसे फिसा थायो आरोना। स' बे खानजुं फिसादो माने मिलायनानै माने फोननानै होयो खानायाव। गासैबो खानायाव फोनजोबो। नोंसोर नायनानै ला मोजाङै बेबायदि मिलायनानै होयो आरोना खानजुंदो। स' नोंसोर भिडिअखौ जोबजासिम नायबाय थादो माने बुजि मोनजोबो फारसेनिफ्राय। Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways. फाइनाली क्रिमखौ गासै खानायावबो फोनखांजोब्बाय आरोना। फोनजोब्बाय माने फोननाया कमप्लिट जाबाय। क्रिम फोननाया कमप्लिट जाजोब्बाय। एबार क्रिम फोनखांनानै माने दसे थाबावनांगौ, माने आधा घन्टा बा 35 मिनिट्स बा 30 मिनिट्स बेसिम सानांगौ आरोना। बेनि उनाव खानायखौ सुफिननांगौ। नायबाय था। स्प्रिं बायदि बेखौ बोफ्लावबाय स्प्रिं रोखोम जेरै जों ओरैनो थाबानो बुन जाबाय। ओमफ्राय इयो गेवगाफिननानै सिद्दा जाफिनना थाबाय बुन जायाखै। खनथ्रबायना इयो ओमफ्राय ओरैनो थाबाय जाबाय आरो जाबाय दे। गाइस फार्स्ट क्रिम फोनखांनानै खानायखौ लोबखांबाय। ओमफ्राय दा खानायखौ लोबनानै एबार खानायखौ माने फोराननानै बोनांसिगोन आरोना। स्ट्राइट खालामनांसिगोन, बोनांसिगोन माने। स' ओमफ्राय दा माने फुंनिफ्राय ओंखाम जायाखै, बेनिखायनो ओंखामखौ जाग्रोनानैसो बोसिगोन। स' ओंखाम जाखांनानै नोंसोर बोनायखौ नुसिगोन आरो दा भिडिअखौ नायबाय थादो जोबजासिम। ओंखाम जाखांबाय गाइस, ओमफ्राय एबार दा खानायखौ बोनसै। खानाय बोनसै आं नैबे आमलाइखौ जाग्रोनि, आमलाइखौ बेखौ जाखांनानै खानायखौ बोनसै। नोंसोर नायबाय था भिडिअखौ जोबजासिम नुबाय थागोन माबायदि बोयो। थ' लोगोफोर खानाय बोनायनि सिगां माने खानायखौ फोरानजोबनानै लानांगौ। दहाय माने खानायखौ फोराननाय जायाखै, डाइरेक्ट खानाय लोबखांनानै ओंखाम जाखादोंमोन नालाय, बेनिखायनो खानायखौ फोराननाय जायाखै। खानाया मोजां रानाखै। दा खानायखौ मोजाङै फोरानना लाग्रोनोसै, ओमफ्रायसो बोनोसै खानायखौ। नोंसोर नायबाय दा भिडिअखौ आं गासिखौबो नोंसोरनो देखायजोबगोन। नोंसोर मात्र नायनोल'सो नांगौ भिडिअखौ। नायबाय था। लोगोफोर खानायखौ थारैनो बोमारबाय आरोना। बोमारबाय माने स्ट्राइट खालाममारबाय थारैनो नोंसोर नुनो मोनगासिनो। स' नोंसोर भिडिअखौ जोबजासिम नायबाय था माबायदि बोयो। आं फारसेनिफ्राय माने दा नै जागायनायनिफ्राय जोबनायसिम आं नोंसोरनो देखायबाय थागोन। माने नोंसोर नायबाय था, ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक खालाम, लोगोसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहर माबायदि जादों। ओमफ्राय चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरोना। थ' भिडिअखौ नोंसोर नायबाय थादो, नै बोगासिनो पुरा हिट पुरा बोगासिनो। See the horizon.
बिदिब्ला लोगोफोर फाइनाली खानाय बोनाया कमप्लिट जामारबाय आरो ना कमप्लिट जानायनि उनावबो एबार आरो दहायनो बुंखादोंमोन आं माने क्रिमा मोननै जातनि दङ होनो फार्स्ट क्रिम आरो सेकेन्ड क्रिम स' फार्स्ट क्रिमखौ खानायखौ बोखांबाय आरो ना कमप्लिट जाजोब्बाय बोनायनि उनाव ओमफ्राय कमप्लिट बोनायनि उनाव एबार नै सेकेन्ड क्रिमखौ एबार फोनलायसिगोन स' एबार नै खानाय बोखांनायनि उनाव क्रिमखौ फोननानै आरोबाव 30 मिनिटसो थाबावनांगोन आरो 30 मिनिट एबारनिया 40 मिनिटसो थानांगोन माने स' 40 मिनिटसो थाखांनायनि उनावसो सुनांगोन नायबाय था एबार खानाय बोखांनायनि उनाव एबार आरो क्रिम फोनबावगोन नायबाय था लोगोफोर नैबेनो क्रिमा एबारनिया सेकेन्ड क्रिमा नैबेनो आरो नै बेनो बेखौ फोनबावनांगौ एबार नोंसोर फोननायखौ नायबाय था लोगोफोर क्रिम फोननायखौ नायबाय थालायनांला दहाय फार्स्ट क्रिमखौ जेरैबायदि फोनदो बेखौबो बेबायदिनो फोनगोन स' बेखौ नायबाय थालायनांला एबार जों लोगो मोनगोन डाइरेक्ट खानाय लोबखांनानै स' नायदो लोगोफोर सेकेन्ड क्रिमखौ फोनखांनानै आरो खनसे खानायखौ लोबबावनानै आरामसे एबार खानायखौ पुरा फोरानगासिनो नै नोंसोर नुगासिनो खानाय फोराननाया माबायदि स' खानायखौ लोबखांनानै एबार फोरानगासिनो फोराननायनि उनाव खनसे आरो ओरैनो लास्टाव खनसे फिनिशिं खनसे आरो बोबावगोन स' बोखांनायनि उनावसो पुरा खानाय सिदा खालामनाया पुरा कमप्लिटलि जोब्बाय आरोना स' नायबाय थानाय लोगोफोर बेनो जाबाय पुरा लास्ट स्टेप माने सेकेन्ड क्रिमखौ फोनखांनायनि उनाव खानायखौ लोबखांनानै फोराननानै बेबायदि मोननो लास्टाव खनसे आरो लास्टाव बोबावो आरोना स' बेनि उनाव गैला जेबो खालामनो गोनां गैला बेनो लास्ट स' नोंसोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अननानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय थ' लोगोफोर स्ट्राइक खालामनाया कमप्लिटलि जोब्बाय मोनालायलांबाय माने खोमसिलायलांबाय साननिफ्राय खालामनानै ओमफ्राय नोंसोर भिडिअखौ नायना माबायदि मोनखो जुदि मोजां मोनोबा लाइक खालाम लोगोसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहर माबायदि मोनखो ओमफ्राय चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो लोगोसे बेल आइकनखौ माने खनसे दांना हो आरोना जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअआ नोंसोरो थाबनो मोनहैयो माने स' दिनैनि भिडिअआ बेखौनो गोजोननाय थाबाय थेंक इउ